subscribe खालामना हो बिदिब्ला भिडिअखौ नायबाय थादो लोगोफ्रा नै राजायाबो दुगैखांबाय दायो देलायबायबो आरो गारियाव दङ गावनि गारियाव गेलेगासिनो काजलजोंसो गेलेगाय थायो नै फिसालाया काजलखौ मोजां मोनो लिपस्टिकजों गेलेयो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगो नै राजाखौ दायो थुखैनो नागिरदों आङो राजाया दैयाव दोननायखाय बिराद मोजां मोनदों आरो नै जोंहा लामा लामा थाबायदों राजाया जों दायो लामा लामा थाबायदों राजाया मोजां मोनो आरो दसे बेराय लाबथिंबाथाय लामा लामा दसे लाबथिंबानो दायो हांसो नायदों आरो जोङो हांसो फैदों आरो जोंनि फिल्डआव दिनै मानसिफ्रा बिराद बाजाराव थांदों मालाय आंबो थांनो ओंखारदोंमोन आरो ना गस्ला सुहैनो थांनाय जागोन ना जायाथाय ओमफ्राय न' खाथिनि बायदेवआ थांनो लेंदोंमोन आरो ओमफ्राय दाख्लैबो थांनो होननानै थाङासै मैयाबो थांनो होननानै थाङासै थांनाय जायाखै आरो फुजानि बानास मोनदों आरो बिश्वकर्मा गाबोनसो बिश्वकर्मा फुजा ओमफ्राय दिनै बानासनि माबा फैसा मोनबाय आरो ना लामाथिं नाहरबानो फुजा बायदि मोनखायो आरो बिराद बिदुन लाना फैदों ओमफ्राय गारि बायदिसिना गथ'फोरनि गेलेग्रा लाना फैसोदों आरो राजायाबो लागोन ना लाया गेलेग्रा नांगौ ना नांगौ ओंखाम ओंख्रि संनोसै alujwng गोरानखौ संगोन बिदिब्ला नायलांबाय थादो आं नै दायो साराया दुंबाय आंनिया दायो सामब्राम हरबाय आरो ना ओमफ्राय सामब्रामखौ एसे बुरजायैनो हाना लादों आं ओमफ्राय एवबाय थाबाय दसे मोजाङैनो एवना लागोनसै संख्रि हालदै आरो बानलु देनाय हाइजें देनायखौ हरखाबाय बेनि उनाव मोजाङै एवना लानोसै आरो बेबायदि संनानै जाबा बिराद मोजां मोनो आरोना बिराद गोथाव मोनो टेस्टआ बेलेग मोनो होनबा थावनाया बेलेग जायो आरो गोथाव मोनो सिगां बेलेगैसो सङोमोन आरोना आं ओमफ्राय दा बेबायदि संना जानो होननानै बिराद गोथाव मोनबाय बिदिब्ला नोंथांमोनाबो संना जानो हागोन आं बेदरखौ सिगाङावनो रुनानै लाखानानै हालदै संख्रि मोजाङैनो लगायनानै खोबहाबना दोननायमोन आरो गोबावनो बेनि उनाव नै दायो संबाय आरो नोंथांमोनाबो नायलांबाय था आं एवलांबाय थानोसै दसे गोबाव एवनानै दै होनोसै बिदिब्ला नायलांबाय थादो आरोना लोगोफोर जोंहा हिनजावा दिनै मायाव गाखोना दं नोंसिनो देखायनोसै लोगोफोर नै बिल्डिंआवसो गाखोना दं जोंहानि दाउआ राजाया मिनदों नै दायो दाउखौ हमबाय